फाख्रि सिनेमाखौ नायबाय जोबोद मोजां मोनदों जोबोद गोजोनदों बर' हारिमुनि माखासे नुथायफोरखौ दिन्थिनायखौ जोबोर मोजां मोनदों आइजोफोरनि गोहोखौ दिन्थिनाय जादों औ बेबो मोनसे आइजोफोरनि गोहोखौ जे बेहाय मोजाङै बेखेवनानै दिन्थिदों जों माने माखासे जिनिसखौ इन्सपायार जादों आरो मोजां मोनदों आरो लोगोसे बे ज' संलायलायनाय जालायलायनाय साम' ओंख्रि संनाय बे जोबोद गोजोनथाव नुथाय आरो दे रायजोफोरखौ मा खावलायगोन नायनो थाखाय रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो सानगोन दे बिथांमोनहा जाहाथे बे बर'नि बे आंगो मोनसे फिल्मखौ जाहाथे बयबो लैहोर लैहोर नायफैयो बिनि थाखाय आं बयनोबो माने खावलायनाय थाबाय गोजोन्थों दंखायोआनोसै थार लामाखौ फोरोंग्राया नोंनो गोसोखौनो फोरोंबाय मादै हामबायसै मा नांगौ नोंसोरनो नोंसा जासैलायना बोरो न'आ गैया बियो मा नांगौ बेखौलाय आं मिथिगौ बे न' सिङाव दङ बैयो बिनि फ्लेट नङा बियो आरो नों मिथिगौ आं मानो फैदों बेयाव आंनो बेखौल' नांगौ दा बे आंनि न'खरनि मानसिफोरनिफ्राय निमाहा बिथों आरो गावबो भिडिअ दिहुननानै बुंथों बिसोर सनाथिखौ ज' ज' खालामनानै बेबायदि भिडिअ खेबहोदोंमोन होननानै नों बुंब्लानो फोथायगोन नामा आङो आरो सोरबा बेबायदि भिडिअ फट'फोरखौ हरलाबायो मेडाम सनाथिया सासे नाबालिग बिनि अनगायैबो बिसोर गावसोरनि गेजेराव थागोन होननानैसो भिडिअखौ शेयार खालायदोंमोन सैलेना आयेननि बायदि बायदि सेक्सननि सिङाव खाजानो हागौ नोंलायसो आंनि सिख्लायाव बेबायदि फैनानै बुंफैलायनो नों नोंसाज्लाखौ आं बुंनाय बायदि खालामनो थिनगोन ना आयेननि जेंनायाव गाब्रबनायखौ लुगैगोन आंखौ नों सिगिदों जों सोर मिथिगौ नोङा आंनि नोजोराव नों सासे बिमा जाय आयेननि बेरेखा मावनो गावनि फिसाज्लाखौ बासायनो नागिरदों आंनो बिसार नांगौ नङाब्ला खाजा होजोबगोन आं কিন্তু কালি তেওঁ ভৰিত ফালে কাটিলে সেই হালখন লৈ আমি আহিলো बेबादिनो 14 बोसोर सिगां सानसे हराव बिसोरजों आंबो जिनाहारि खालामजादोंमोन